डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमोट बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस खालामसिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस सरकार हाय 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 बिटिसि सरकार हाय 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 आरएनबि सिभिल हस्पिटाल আমার লাগিবই we want justice justice गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोना खोब मोजां मावदों जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ बिथांमोनखौ मदद होनांगौ खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिবলৈ বিচাৰিছিল তেতিয়া रुपनाथ ब्रह्म स्टेचु আমি বিচাৰি গায়ব ক'ত গায়ব বিচাৰি পালে যে প্ৰগতি ভৱন নতুন বিল্ডিং বনাই আছে ইয়াত ভিতৰত একেবাৰে কিবা লেথাৰা পেটাৰা বস্তা দিয়া বস্তাजों खाफबनानैसो दोनबाय दा प्रमोद बर'नि आखला मा आखल फालाय प्रमोद बर'आ गावल' गेदेर मानसि रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरद'लैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रिमोन आं बुजिनो हायाखिसै प्रमोद बर'नि आखला मा बेलाय एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों मानो बोखारखो बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो मा इसिबां अननाय फालाय सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन सिबिनो रोंनांगोन बिबार बावनो रोंनांगोन सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमोद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा सोरबा फार्मासि सोनानै जादों सोरबा डाक्टार होनानै जादों उमुक होनानै जादों एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरण बिनि सेर दङ बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटि नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ रावनावबो सोआखै प्रमोद बर'आ रावबो सिभिल ससाइटिनाव सोआखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोआखै सानसुमैफोरनाव सोआखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमोदआल' बर' नामा प्रमोदआल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएलअ पासनो बोरैबा किरखमबा पिउ पास करेছে বলে प्रमोद बर' ডাঙরিয়ায় ওই নিজে কিবা আইএস কোচিং করে ইউপি বিলাই गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमोद बर' इज एभ्रिथिं सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस खालामसिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटिसिआलाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना मेडिकेल कलेज जाबाय थादों साथ्रफोर लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्त निश्चय फैसा নাই मेडिकेल कलेज খুলিবলৈ পয়সা নাই মেডিকেল কলেজ চলাবলৈ বিজেপি গভর্নমেন্ট পয়সা নাই এই গতিকে এই যে সিভিল হস্পিটাল এই সিভিল হস্পিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি এইটোৱে থিয়েটাৰ মেনেজমেন্ট ডাঙৰ কথা কবা পারে উমুক বানাবো ঠুমুক বানাবো ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমান্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে অসমৰে বাসী বডলেণ্ড বাসী বিটিসি বাসী আমাকো চাবা লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे आइएसबिटिखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमोद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालामोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टिकेट पाবে এইটো রাজনীতি কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিবা ফালে এইটো উল্টা পার্টি এই কারণে মই কবলৈ বিচাৰিছে আজি তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোদ প্ৰাইভেট লিমিটেড
उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड हैथुए काखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि